जों अलरेडी सानमाने गोबां मान सालदुगोनो लामा सानखादो इनके दिनै हिंगे जों बायद मांखा जे जों लामाव आथुगै लामानि बागै साननानै बागै जों बायद मांखा जोंबो मुजुं या फुङासि स्रि फाय साननानै इनके जों सुंगै मानो जतन जे तिनियाव तंनाय रनो सुंगै मानो जों बुसक बसर जराति जों लामानि बागै बिरमान नंगै दं वाटी फायगांगे हिमनानि लामा करि लामा पूरा काखलायजाक सरकारनि बरक फायनि जों वीडियो अफिसाव डिपुटेशन रेखा चिनि ताबो बर्तमानो जे एमएलए दङ एमएलए पर्यन्त फायनै लामा नाय थांपायगा तो फानो कोनो स्टेप ना हाजागिया लामानि बागै इनके स्वाभाविक जों आमो बायदमा उनो लामा आचुकनान बागै तितु कोन खायते करै समन बागै जों तिनि मा फायगाता बो थायो कासा जाक दङ बो एबाके बो लामानि बागै ताबो एको कातालत मा हाबमानि चमनि आबांगा चमनि हिनजागो शान्ति बाजार गानाव जों आरो मा कासु लाखे लामा नर कि कय मुं बाराय या फरमानि परे कोनो बाहाय एप्लाइ लगमान जों कयमं ब्ला याफाका वीडियो ब्लॉग ऑफिस मन परे चिन्थानि प्रूफ बतङ हार्ड कपि दङ सॉफ्ट कपि बतङ बरक जनो एश्योरेंस रेखा जे लामा उंनाय इनके आमो वीडियो ऑफिसर रिमान परे कपि टू डीएमटी कलेक्टर डिस्ट्रिक्ट कलेक्टर नारो बथांका म कपि बरंनि बरक फायाखै लामा सुका लामा सिनि एस्टिमेट खायगा मनि परे फानो लामा कोन खायजायाखौ आमो अंखा डिसेम्बर मानो 2024 डिसेम्बर नि 2024 जों डिपुटेशन रेखा एप्लीकेशन रेखा बरक एश्योरेंस रेखा मनि परबो इको ताबो 2025 मे चलि दङ कोनो स्टेप ना जायगा आमति हाय अच्छा द्रानि मुंखे आनि मुं सुरेश देबरमा आं कातालत मा साबदान चौधुरी पारानि खुलुमखा आं रुमि मुरा सिंह हास्तिनि जत खागोनां लोकरंनो बुइसो ताइ गोरिया तेरनो रुगै खाकाहाम ताइ खाफुरमाया फारो नरंनि बागै तुबै फायगा स्वर्णा अक्षय अफार ओ अफार चेंगि रजाखा 22 एप्रिल नि सिमी 3 मे जरा स्वर्णा कमल ज्वेलर्स हास्तिनि जत लोकरंनि बागै कायसा कप्तमा काहाम तुबै फायगा आबंखा स्वर्णा कमल ज्वेलर्स नरंनि मुचुंतै चाजाक्तै लाइट वेट नि गोबांमा रांसांनि माने तुबै फायगा ऑफर तंनाय 25% ऑफ रांसांनि मेकिंग चार्जेस ते डायमंड तंनाय 100% ऑफ डायमंड नि मेकिंग चार्जेस तेबो तंनाय डायमंड पाइथानिओ बम्पर लकी ड्रॉ आरो तीनटा डायमंड नि रिंग ते डायमंड नि एग्जिबिशन बो तंनाय अक्षय तृतीया नि बागै जत लोकरंनो फाइना बागै कबक जाओ हमबाय